cái ròn dần sao đó trong mặt cái còn cái này cái ta bảo je buagra trên này Maharaja na hazawi na BJP ni ya kabe phai na hi kedung ma sotong to man ta bayong ma ta cái ta tu phai cái nào program rong ma hamba ai cái phai ka ba đây to ang ta sa rong thấy ba đây tai sana buagra la ga samung tang ne bu kha soi cái nu phai cái nó rồi khác đi cái này ta cả cái phai asuk ka ni hambai ke hambai sengtini Darjeeling bisini kolongkai kami ni বিভিন্ন পার্টি তে বিশেষ করে বিজেপি ও তংনাই বিজেপি ও প্রায় 8 বছর তংগুই চিনি এমএলএ সাহেবনি লগেব এমএলএ রামপদ সাহেবনি লগেব তংগুই গদংমা রংগুই गोबांमानो डेभेलपमेन्ट बुटां साबै एरपरेबो ताकसु जरा मुंसानो हामारि गरै अमनो पैतो सामालिया बिसास खाइमालिया बनि बांगै सिने दार्जिलिं कामिनि विशेष के कलंकाय कामिनि ने प्राय 14 फैमिली नि 36 भोटार तिनिनि हाइसालो सिनि तिप्रा मथानि अर नखला पान्डानि बिसिंतै से तिप्रा मथाबाय बाक्सा साकदाल फाइखा बनो जों तिनि बागमा ब्लक कमिटि नि इंगै जों खा काहामबाय लामसक लायखा दै कबागै नाहर लायखा अमा हायखैबिनो जों थाइ ब्रं ने बिसि ब्रं ने पदे पर बिसिवा नो जों अमा हायखैबि सिनि जॉइनिंग पान्डा चलै दङो दिनो अमा हायनो कलंकाय गामियाव जों 14 फेमिलि नि 36 भोटार जोंमाय बाक्सा बीजेपी नि फाइ कदाल फाइखा अमा हायखैबि बुसकांगो बहायनो हाय सिनि अ बिसि नेवैबो सिनि दार्जिलिं बिसि कलंकाय उत्तर तैबो अंगला रोने अम हायखैबि जों तैबो बुसकांगो फाइफिनिखौ अमनो जों साइमाका जों बोबाग्रानि थानसान मारिबो फाइबो सिनि तिप्रासानि हामारि तिप्रासा नि हामफ्रायनि बिसिङाव हा दफा जाति न दैसिनि अधिकार न जों मानथानि जों आन्दोलन न जों बोबाग्रा बाक्सा साकदाल फाइबि फाइनै जराबो जों दै गोबां मासिनि हामख्रायनि सामत नांगौ तानानै बावैनो जों तिनि बीजेपी नेङै दै विभिन्न पार्टी नेङै बोबाग्रा बाक्सा सामत तांसिनै हाहिने खाखु बुरबाय खायबै सिनि तिप्रा मथा पार्टीखौ फाइबै जॉइनिं खायफैखा दै जों बाहायनो खाखु बुरबाय लामसलायखा आइसे हायखैबै जों बुसकांगो सिनि गोबां आन्दोलनावनो जों सामत तांनाय अमनो जों जतनो खा थम खायबैनो गसेवैनो जों बुसकांगो आगलाय फायलायखा आइसे हायखैबि जों दिनै बेलेनो खातन खाजानो बिसिंतै जों दिनै जोंनि तिप्रा मथाव फाइनेन्स रावनो जों लामसलायखा आसोनो जतनो हामबाय